श्री श्री गुरु शशिमोहन ब्रह्म बाबानि 28थि गोसोखां सान फालिदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा ब्रह्म ज्योति सेवाश्रम दैमालुआव दुलाराय ब्रह्म धोरोमनि श्री श्री गुरु शशिमोहन ब्रह्म बाबानि 28थि गोसोखां सान फालिदों। गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा आन्चलिक आफादनि सिङाव थानाय गं 7 प्राइमारि आफादनि दैदेनगिरि आरो ब्रह्म धोरोम अनसायगिरि सुबुंफोरखौ लानानै दिनैनि बे गोसोखां सान फालिनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि गुरु शशिमोहन ब्रह्म बाबाया गवालपारा जिल्लायाव जोनोम मोननानै दुलाराय ब्रह्म धोरोमाव गोबां बिहोमा होलांदों। गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि ज्योति सेवाश्रम दैमालुआव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोलाव सम गाहाय फोसावगिरि एबा गुरु हिसाबै हाबा मावबोनाय जगेश्वर ब्रह्मनि बिथोनाव दिनै बे गोसोखां सानखौ फालिदों। बे हाबाफारियाव गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि गंसेल' नायल' जाल' गुरुदेव कालीचरण इंलिश स्कुलनि 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायदों। आरो दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै बाबामोना माखासे कमेन्टफोर लानो लुबैदों जोंनिफ्राय। जोङो जाखिनि हाबाफारि दिनै लादों बेखिनिखौ आं कमेन्ट हिसाबै होनो सानबाय। दा बिसेसके दिनै गुरुदेव शशिमोहन आफानि 28थि गोसोखां सान जों फालिनो बे गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म सेवाश्रमाव जोङो आन्चलिकैनो जथुमफैदों। आरो बे गुरुदेव शशिमोहन आफानि जि 28थि रुंसारि सान एबा गोसोखां सान बेखौ लखिमपुर जिल्ला आरो बिसेसके जोंनि बे गहपुर आन्चलिकआवल' बर्तमान फालिबाय थानाय जादों। अल आसामाव बिनि बिहोमाखौ जोङो दिनैसिम खोख्लैजोबनो हायाखै। मानसिफ्रा दासो लासै लासै एसे सांग्रां जाबोदों। हयथ' इयुनाव सारा आसामावनो बिनि गोहोमा गोग्लैगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। दा बिसेसके जोंनि शशिमोहन आफाया गवालपारा जिल्लायाव जोनोम मोन्दोंमोन। गवालपारा जिल्लानिफ्राय बे बाबाया धोरोमाव लोहाबनानै थिग आधा बैसोआव बियो लखिमपुर जिल्लायाव खारबोदोंमोन। आरो बियो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनिफ्राय दीक्षा लानानै बियो ब्रह्म धोरोमखौ बियो सारा आसाम नाङैनो फोसावदोंमोन। आरो जोंनि गहपुर नाङा सनितपुर, लखिमपुर, कामरुप, गवालपारा, बिदिनो नगाव, दुधनৈ बिदिनो जेरावबो बे आफाया धोरोमखौ फोसावदोंमोन। आरो बे लेखायैनो दिनै जोंनि गुरुदेव शशिमोहन बाबाया रुंसारि जालांनाया दिनै 28 बोसोर जाबाय। आरो जोङो गहपुर आन्चलिकआ दिनैसिम जों बिनि रुंसारि सानखौ जों गोसोखां हिसाबै जोङो खांगासिनो बेखौ माने फालिबोगासिनो दङ। आरो लखिमपुराबो बिदिनो फालिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जाहा गुरु जगेश्वर आफानि गोसोखांनाय जिथु जों खाम्फा लुना दोनदों, जों बेजों लोगोसे बे आफाखौबो जोङो बिबार बारसे बावनानैबाबो जों बेखौ दिनै जोङो मान बावदों। मानोना नायख्ल'ख्ल' जोङो सासेखौ बावनानै सासेखौ बावालासिनो दोनबा एसे उसुबिदा जायो। गतिके बे आफानि दिनै रुंसारि सान नङाबाबो जों बेखौ सरजाबनानै दिनै बे आफानिसिमबो जोङो मानखौ बावदों। दा सेथि हाबाफारि हिसाबै जोंहा जयग'नि हाबाफारिया जोबलांबाय। आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो बे गुरु आफामोननिसिम मान बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो इतिमध्य फोजोबबाय। आरो थामथि हाबाफारि हिसाबै दिनै शशिमोहन आफानि जिथु जिउ खौरां फरायनाय बे हाबाफारिखौ दा थाम-थिम खालामगासिनो दङ फरायथिनो थाखाय। आरो बिनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ। आरो बे गेवलां मेलाव जोंहा बिबुंथिगिरि हिसाबै जोंहा आलासि लाखानाय जादों। बे आलासि बाबामोना आइमोना बे गुरुखौ मानो सिबिनांगौ, गुरुआ जिउआव मानो गोनां, आरो बे गुरु आफामोना मा हाबा मावलांखो, मानो जोङो गुरुखौ मान बावनांगौ बा सन्मान होनांगौ, बेफोरनि सोमोन्दै जोङो दा रोखा रोखायै सावरायगोन। आरो गुरु गैयाबा जोंनि जिउआव जेबो जाखाया। गुरु बिनो दीक्षानाय होनना बुंदों।
मानसिनि जिउआ सासे गुरु हमनानै जोङो धोरोमनि गियानखौ लाखानांगौ आरो बे गुरुनि गियानजोंसो जोङो आत्माखौ मुक्ति होनो हायो इसोरखौ मोननो हायो बेनिखायनो गुरु सिबिनाया जोंनि लक समाजाव बहुद माने गिदिर मोनसे हाबा होननानै जोङो शास्त्रनि बोसोन बायदियै जों सानना लायो आरो दा बेनिखायनो जोङो गुरु सिबियो दा जथेस्थ' बिहोमा दङ ससि महन आफाया गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि उनाव जाहा सत कालिचरन बाबामोन दङमोन आसिलाल धिमानमोन दङमोन बिदिनो फैयै फैयै ससि महन बाबा फैबाय ससि महन बाबाया गावनि दिनाव जेसेबां हायो बिदिनो ब्रह्म धोरोमखौ फोसावलांबाय आसिलाल धिमान मोनाबो बिदिनो गावसोर थांना थासान्दि जथेस्थ' फोसावलांबाय लोगोसे सत कालिचरन आफामोनाबो जिउ थासान्दि जेसेबां हायो एसेबां फोसावलांबाय थिग बिदिनो ससि महन आफानि उनाव जाहा जगेश्वर आफायाबो बिदिनो फोसावलांबाय दा बेनिखायनो जोङो गुरुखौ जथेस्थ' मान बावो आरो गुरुनि अनगा जोङो धोरोमखौ जेब्लायबो जोङो लानो हाया बा जोङो आत्माखौ मुक्ति होनो हाया बेनिखायनो जोङो गुरुखौ श्रद्धा खालामो मान बावो आं सुंद'यै बेखिनिखौनो बुंथिबाय जगेश्वर आफानिनो दिक्षा गुरुमोन ससि महन आफा लखिमपुर जिल्लानि सिलाबालि गावआव रायजो जादोंमोन बे आफाया बे आफानि रुंसारि साना दिनै खुङै खुङै जोंनि गहपुर आन्चलिकजों 28थि बार खेब खुंजाबाय दा जोङो गोबां गाजा गोमजायै गहपुर आन्चलिकआ बे आफानि रुंसारि सानखौ फालिबोगासिनो दिनै गुरु आफा थानायावबो जों फुजिबोखादों बे थैनाय सानखौ जोंहा जगेश्वर आफा जाय बिनि सिसु बिनि थासान्दियावबो दा बे आफा गैयियावबो जोङो बे ससि महन आफानिनो थैनाय सानखौ गहपुर आन्चलिकआ गाजा गोमजायै खुंबोगासिनो दं जोंनि गहपुर आन्चलिकआव 7था प्राइमारि दङ बे 7था प्राइमारिया जोङो ओरैबायदि नुजाफैदों गाजा गोमजा ज'यै गोगोमै बाहागो लाफैदों आं आन्चलिकनि जानानै आइमोनखौ आफामोनखौ गिबियावनो गोजोननाय बावदों दिनैनि सानाव बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय दा गिबियाव जों बुंथिनो गोनांबा ससि महन आफाया सोरमोन बेखौ जोङो जिउ जारिमिन हिसाबै जोंहा जगेश्वर गुरु आफायानो गावनि दिक्षा गुरु हिसाबै A to Z मिन्थिनाय हिसाबै सुंद' जिउ जारिमिन फरायना गालांदों दा जोंहा जयग'आ अखन्द बायदियानो जाबाय जों 8थानिफ्राय जयग'खौ प्रज्वलन खालामदोंमोन बिनिफ्राय होयै नै दा 11 रिंगायाव जयग'खौ जों फोजोबबाय दा जयग' फोजोबखांनायनि उनाव गेवलां मेल दङ बेनिफ्राय जोंहा बे जिखि इंलिश स्कुलावनो अर्थात गुरुदेब कालिचरन नैबे फरायसालियावनो पास जानानै थांनाय उथ्रिनाय फरायसाफोरनो जोङो दिनै मान बावगोन सोर फरायसाफ्रा पास जालांखो बे फरायसालियाव फरायनानै बेखौ जों दिनै मान बावगोन बेनिफ्राय जोंहा ससि महन आफाया सासे धोरोमनिल' गुरु नङामोन आइमोन आफामोन बियो सासे बयखौबो बजबनानै लाग्रा बयखौबो अनग्रा गासैबो जाथि धोरोम बासियालासे बियो बयखौबो सिसु हिसाबै गनायनानै दिक्षा होलांजोब्बाय दिनै लखिमपुर जिल्लायाव जायनि जाहोनाव बेंगलि मारवारि गासैबो समाजनि सम्प्रदायनि मानसियानो जोंनि बे ब्रह्म धोरोमखौ आजावनानै लाबोनानै दिनैसिम फालिबोगासिनो दङ आरो बे आफानाव आश्चर्यिक शक्ति माखासे दङमोन इसोरनि गुन मोननाय बे आफाया माखासे गोहोफोर दंमोन बेनाव माखासे तान्त्रिक गुनफोर बेफोरो दंमोन आफानाव नायनो हानाय मिथिनो हानाय हमदांनो हानाय माखासे गुनफोर दंमोन बेफोरबायदिनि गेजेरजोंबो आफाया ब्रह्म धोरोमखौ गुवारै फुवारनानै गालांनो हादों गासैबो जाथि धोरोमनिनो सिसु आफाया मोननो हादों दा आफानि गोरबोआव गोबां फिसाफोर दङमोन होमबाबो अनजालि फिसा हिन्जाव हिसाबै सासेल' फिसा हिन्जाव आफाया मोनदोंमोन दा बे आइनि फिसाय इन्द्र बाबायाबो जोंनि गहपुर आन्चलिकनिनो प्रसारकखा बिसोरो दिनै नैबे हाबाफारियाव बोसोरे गाजा गोमजा बाहागो लायो जोंनि गहपुर आन्चलिकजों बाहागो लाफायो बिनि फिसाफ्रा बा जोंहा आइयाबो दासिमबो मालाबा सम फैयो नाथाय देग्लाय नुजाफैनो हायाखिसै बे आइया बिनि अनजालि बिसिया दासिमबो जोंनि बे खुंनायाव बाहागो लाफैयो आरो जोंनि गहपुर आन्चलिकआव खुङा बेखौ लखिमपुर जिल्लायाबो बाबाया जै दिन बोसोरनिफ्राय गोमोरलांदों बे बोसोरनिफ्रायनो बे लखिमपुर जिल्लायाबो खुंबोगासिनो दा गोबां बाबाया बिहोमा होलांदों ब्रह्म धर्मनि गोबां जोंनि बे सयखान बिजाबखौ फोसावनानै गालांबाय धोरोमनि गेजेरजों गियान सोनानै गालांबाय गोबां सिसु बुथुमनानै गालांबाय बेनिखायनो बाबाया थैदोंबाबो जोंनि गेजेराव दिनै अमर जों बे बाबानि थैनाय सानखौ बोसोरे फालिबोबाय थादों आरो इयुनावबो फालिलांबाय थागोन आं बेखौनो बुंथिनानै आंनि बे सुंद' बुंनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय